खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव दिनैहाय आं मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सिगाङाव। बे भिडिअआनो जाहैबाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटेरि बे सिङाव माखासे जोंनि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांनाय बिर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि माखासे गोसोखांथि खाम्फा एबा अन्थाइनि मुसुखा बानायनानै दोननाय। बे अन्थाइनि मुसुखा बानायनानै दोननायनि सावगारिजों लोगोसे एबा मुसुखाजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव आङो बिथांमोननि नाम आरो थं आरो डिस्ट्रिक्ट बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय साफा साफानि एड्रेस आरो नामखौ होलांगोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा सिगाङावनो आङो जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ खिथाग्रोनोसै। नायदो लोगोफोर, बिथाङानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, गामि बरागारि, दतमा, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। नायलांदो लोगोफोर, नैबे जाहैबाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म, गामिया बाथारमारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङानो जाहैबाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म। नायदो लोगोफोर, बर्डखौबो खेबखानाय जादों आङो बर' लिरनायखौ। नैबे जाहैबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी, बिथांनि गामिया गयबारि, रनसायदाम, बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। नायदो लोगोफोर, नैबे जाहैबाय बलिराम बर', गामि निस हरिसिङा, डिस्ट्रिक्ट उदालगुरि। नायदो लोगोफोर, लारि लारि खिथालांजोबनोसै आं। नायदो, नैबे जोहोलावजोआ जाहैबाय गायदे बसुमतारी, गामि सुरिपारा, सराइबिल गसाइगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। नायदो लोगोफोर, नायदो गायदे बसुमतारी दंबावो। फारि फारि नोंथांमोननो दिन्थिलांजोबगोन आं मुसुखा आरो बिथां जोहोलावफोरनि नामफोरखौ। जोहोलावजोफोर नायलांदो लोगोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव खिथाजोबगोन सोर सोर बिथांजो आरो जोहोलावफोरनि मुंफोरखौ लारि लारि। नायलांदो लोगोफोर। एबारहायबो एसे जोहोलावजोनि मुं दिन्थिगोन आङो। नायलांदो लोगोफोर, नैबे जोहोलावजोनि मुङानो जाहैबाय हेलेना बसुमतारी, गामि मथानबिल, सराइबिल गसाइगाव एरियानि आरो बिथाङाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। नायदो लोगोफोर, नायलां आरो दंबावो सोर सोर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि मुसुखाखौ बानायनानै दोनदों बेखौ गासिबो खिथाजोबगोन आङो। नायबानो जाहैबाय, बिथांजोआनो जाहैबाय हेलेना बसुमतारी। नैबे बिथाङा जाहैबाय सुजित नार्जारी, गामि बाथिपारा, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङानो जाहैबाय सुजित नार्जारी। नायदो लोगोफोर, बाथिपारानिमोन बिथाङा। नैबे जाहैबाय अन्थाइगोरा बड'सा, गामि पानिसालि, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथाङा। नायबानो जाहैबाय लोगोफोर, अन्थाइगोरा बड'सा। नायदो पानिसालि। नैबे बिथाङानो जाहैबाय हरखाब नार्जारी, बिथाङा सिराकुन्थि थाराइबारि रङियानिमोन बिथाङा। नायबानो जाहैबाय लोगोफोर, हरखाब नार्जारी बिथाङा। नैबे जाहैबाय बिर सिलागां बसुमतारी, बिथाङा बनसिगाव, दतमा एरियानि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। नायबानो जाहैबाय लोगोफोर, आङो फारि फारि खिथाजोब्बाय। गासै 10 जननि मुसुखाखौ बानायनानै दोननाय जादों। नैबेफोराव गोबां जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि मुंखौ फिसा फिसा मुसुखा बानायनानै बेबायदि
सायाव नाम लिरनानै दोनदों बेखौ आङो फरायथिजोबनानै होनो हानाय नंला। गोबां दङ आरो बेखौ आङो नोंथांमोननो खिथाजोबनो हानाय नंला। दा बिथांमोनहाबो माने हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय आरो हारिनि थाखाय गोबां अबदान दं। नै नायदो माबायदि बानायना दोनदों। दे अब्ला लोगोफोर